khalambai, welcome back to my channel and welcome back to another vlog. ओमफ्रायहाय नै जोङो बेयाव फैनाया सानब्रै जाबाय आरोना दिनैजों ओमफ्रायहाय जों दा बेरायहैनो नागिरदों हाफ्लंआव ओमफ्रायहाय हाफ्लंनि सिगां मोनसे वाटारफल फिसा दंनो ओमफ्राय बेयावबो थांगोन आरोना ओमफ्राय जों डाइरेक्ट हाफ्लंआवसो थांगोरगोन ओमफ्रायहाय बेनि उनावसो फैनाय टाइमावसो वाटारफलाव हाबगोन आरोना बाबू वाटरफॉल नाम क्या है की कापुरसारा कापुरसारा वाटरफॉल होनो नामा ओमफ्रायहाय थांफेराखैबो फैफेराबो मिन्थिफेराबो नालाय ओमफ्राय दा थांनानैसो नुहैसिगोन आरो माबायदि रेडि जागासिनो दैमोन आरो नानि आब'नि फिसा आरोसो ओमफ्राय माखासेयाबो रेडि जागासिनो आरोना बाबुमोनहा ओंखारबाय जों नै न'निफ्राय फैदों फैदों ओजों ओजों गाखोजोब्बाय नै हो एकदम हबो दे नै गाखोजोब्बाय गारियाव जों मोनसे जायगायाव ओंखारदों रेड जल होननायाव आरोना लामाया एकदम गेदा गेदि हाजो जायगा ना ओमफ्राय मारैबा मोनजोब्बायनो मानसिफ्रा गोबानो ओंखारा मारैबा मोनदों आरो आंथ' जेबो मोनाखै दै मोना गोबानो ओंखारदों ओंखायनो दसेबाव रेस्ट लानोसै आरो दै मोना साला माने दै मोना मारैबा गोबानो ओंखारदों आरोना ओमफ्रायहाय ओंखायनो जों बाव दसे थाथ'दों आरो दैमोन मा जाखो खमला माने मोनामसुगासिनो आरोना बियो ओमफ्राय बैथिं हनै फिसा वाटारफल दं ओमफ्राय हनै वाटारफल वाटारफला हनै गाहायाव थांनो लामा गैया बैथिंजाय गाहायाव थांनो नागिरदों जों औ बैथिं थांनो हायोमोन ओमफ्राय खिन्थु खामानि मावगासिनो आरोना थांनो हाला बिदि ओंखायनो गाहायाव ओंखाराखै जोङो ओमफ्राय जों दा थांगासिनो भिउ पइन्ट नायनो आरोना ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव नायलांफाबाय थाबानो जाबाय जोंनि दा बर' हाफ्लंआव सफैबाय आरो ओमफ्रायहाय बैयाव माने भिउ पइन्ट बिराद मोजां दं आरोना जों बेयाव थांगासिनो आरो फैदों नै वाव भिउआनो बिराद मोजां आरोना फै देखायनो आङो हाजोआनो पुरा हाजो गोजा आरोना बियो ओमफ्रायहाय बै गुफुर नुहुरदोंना बियो हाफ्लं टाउन ओमफ्राय जों दा बैयाव थांगोन आरो ओमफ्रायहाय जों दा बे बर' हाफ्लंआव दंफैयो ओमफ्राय भिउ पइन्टआनो बिराद मोजांखा आरोना ओमफ्राय बैथिंजाय दङ आइ लाभ डिमा हासाव फै ओमफ्रायहाय बै नुदोंना केस हाजो गोजा ओमफ्राय जोमैया खोबजोब्बाय आरोना बिराद मोजां बार बारबाय थायो आइ लाभ डिमा हासाव फटक लानोसै बाव ओमफ्रायहाय आङो फटकखौ आंनि इन्स्टा आइडियाव आपल'ड खालामगोन आरोना नोंथांमोनहाबो थांनानै चेक खालामबानो जाबाय आङो इन्स्टा आइडिखौ आंनि स्क्रिनाव होना होखाबाय बेलासियाव ओरैबायदि मोजां जागोन ना बेयाव एकदम बार खोलो खोलो बारबाय थायो आरोना नै बेलासियाव बेरायनो थाखाय बिराद मोजां जागोन आरोना जायगाया आंथ' बिराद मोजां मोनबाय एकदम बेलासियाव बा जायगानि मोनबा बेलासियाव बार गुसु जाफैबाय थागौमोन आरोना ओमफ्राय नै खाथियावबो रेस्टुरेन्ट दंखायो बावनो जानो हागोन आरो माबा माबि जानोबा जायगायाव फैबाय नालाय ओरैनो फिसा मोनसे बुस्थु जालांसै आरोना जोङो नै रेस्टुरेन्टआ सिङाव हाबबाय जोङो ओमफ्रायहाय बाबुमोनहा अलरेडि अर्डार होखाबाय बिसोरो आलु पराठा आरो मेगि
ओमफ्रायहाय जोंनिया मेगिया सफैबाय दा जागोन लागोरनि मेगि एन्ड कफि एबार जानोसै हे लोगोफोर जों दा हाफ्लं टाउनाव सफैबाय आरोना ओमफ्राय हाफ्लं टाउननि गेजेराव मोनसे लेक फिसा दं आरोना जों दा बेखौनो नायनो थांगासिनो आरोना माबायदि नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो बियो हाफ्लं टाउनावनो आरोना ओमफ्राय सिगाङाव हेंगिं ब्रिजबो दंनो ओमफ्राय दा बेखौ नायनो थांगासिनो आरोना ओरैनो हाजो जायगा नालाय बावनो गोजौ बावनो गाहाय माने बावनो न' बावनो एकदम बिदि आरोना लामायाबो ससे मोजां ससे गाज्रि हाजोनि जायगा हाजो जायगा नालाय बेबायदि आरोना नै जों दा हाफ्लं टाउननिफ्राय ओंखारबोबाय आरोना न'थिंजाय थांफिनगासिनो आरो ओमफ्रायहाय नैबे जायगाया जाहैबाय जाथिंगा होननाय जायगा आरोना जेराव जों गोदो लेखायाव फरायबोनो मोन्दोंमोन नाखि जाथिंगा होननाय जायगायाव दाउफोरा फैनानै सुइसाइड खालामफैयो होनना दा बे जायगायानो आरोना नैबे जाबाय जाथिंगा पइन्ट ओमफ्रायहाय नोंथांमोनहा सोर सोर लेखायाव फरायबोनो मोन्दोंमोन कमेन्टाव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय आंनो ओमफ्राय नै जों दा थांगासिनोलाय एटेनिक भिलेज होननायाव आरोना सिङाव पार्क दंनो आरो पार्कआवलाय मा थानो आरोना गेलेग्राफोर बिदिनो थाखागोन एसे गेलेनानै फैसै जोंबो उन्दैफोरनि नै गाखोग्रा उन्दैफोरनि दं नै नै गलुआ मोख्राया गाखोलायबाय हनै ओरैबायदि मोजां थान्दानो गुसुनो आरोना हाजो जायगा नालाय गुसुआथ' जाखागोन अभियासलि ओमफ्रायहाय नाय जिरायनानै आरामनो मेथाइ आरि लाबोनानै जाफैजायो आरोना नै गोरलैफ्रा ओरैबो ओरै गेलेगासिनो गाखोगासिनो ओमफ्राय नै सासेयाथ' बान्दरा मा मा जिनिस देखायनो नागिरदों आंनो बैयो गुलुआ साबाय मोख्रा आरोना मानसियानो नायनाय जेरै मेरैनो हाबलाबायगोन जेरै मेरैनो मालाबायगोन गाखोलाबायगोन फरिबा फुल इन्जय खालामबाय आरोना दिनै सानसेमानि ओमफ्राय आं दहाय जे बुंदोंमोन कापरसारा होननाय मोनसे वाटारफलाव थांगोन होननानै खिन्थु दिनै थांनो हानाय नंला आरो मोनासिगोन ओंखायनो नेक्स्ट टाइम फैबावबा आरो थांसिगोन आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टाव होनानै खोन्थाहरबानो जाबाय हाफ्लंखौ माबायदि नुखो माबायदि मोनखो आंथ' फैनानै बिराद मोजां मोनदों आरो बे एटेन्टिक भिलेजाबो बिराद मोजां आरोना थान्दानो एकदम गुसु मोजांथार आरोना ओमफ्रायहाय दा आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'बाय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय